खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी माखासे सम एबा दसे समनि उनावनो नुनो मोनसिगोन मेट्रिक आनजादनि रिजाल्ट नंगौ बे समाव हादरसानि लाख लाख मेट्रिक आनजाद होगिरिफोरनिसिम मोनसे गोनांथार रादाब फोसावनो आवगायदों फरायसाफोरा रिजाल्टखौ नायनो थाखाय गाव गावनो एन्ड्रइड मबाइलाव डाउनलड खालामना नायनो हागोन दिनै 10 एप्रिल हादरसायाव फुंनि 10:30 रिंगा जानाय लोगो लोगोनो मोननो हागोन मेट्रिक आनजादनि रिजाल्ट आरो साफ्रोमबो फरायसाफोरा आनजादनि रिजाल्टखौ नायनो थाखाय माखासे होखानाय वेबसाइटनि गेजेरजों नायनानै लानो हागोन बेफोरनो जाबाय www.iresult.net www.indiaresults.com www.firstresults.in आरो बेफोरनि अनगायैबो स्क्रिनाव होखानाय माखासे वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन